बेनिखायनो बिहा पाप नांदों पापनि फल मोनदों बियो पाप डाइरेक्ट बुंखादों खादो नोंखौ आंना खेबसे खोमाखि होगोन आं खेबसेनो हो हिनजावनि न'खराव हिनजावखौ लोगो मोनदो माजों लोगो मोनदो मिथिला फेसबुकजों कन्टेक्ट नाम्बारजों माजों लोगो मोनबाय रायलायबाय दा गावनो बुंना लाबाय गथ'निबो बाथ्रा आंथ' बुंनो लाजिबाय सिगांनो जोङो हिसाब खालामखादोंमोन 6 मान्थ 7 मान्थ होननानै दा गावनो बुंजोबना लाबाय सैथोखौ जों बुंलायनाङा। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय मोनसे आपडेट लानानै फैलायबाय बिथां एनिथिं एमजे सिस्टार प्रिति नार्जिनारिनि बागै सरि लोगोफोर आं दुगैनो नागिरदों आरोना गरमखाय आं गस्ला खुना भिडिअ बानायदों गाज्रि मोननो नाङा दे आं दुगैखानो नागिरदों आरोना दा नोंथांमोना नुखादों ओरैबायदि नांलाय खमलाय प्रिति आरो एमजे दा बेनिनो सायाव क्लिपखौ नोंथांमोना फार्स्टआवनो नुदों बेखौ आङो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना नायलांबाय था एक्सुवेलि एनिथिं एमजेजों प्रितिजों गारलाय मारसिगोन नामा बिसोरनि न'खराव ओरैबायदि हेंथा हेंथि सोलिगासिनो दोङो दाल' नङा जोङो हाबा जानायनिफ्राय लानानै दिनैसिम जुलि जानानै गथ' खांलायलायबाय अब्लाबो बिसोरनि भेजाला दाबो फिनिश जायाखै नांलाय खमलाय एक्सुवेलि आंबो बुंनांगौ खोथा गैया न'खराव नांलाय खमलाय जाखायो नङा होनबा गुबुनखौ मिनिनाबो लाब गैया आं मिनिनाय बाथ्रा बुङाखै गोबां मानसियानो बुंदों गोबां मानसियानो गावसोरनो चेनेलाव भिडिअखौ होदों नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय दा बेखौ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ बिनिनो सायाव पुजा बर' सिस्टार आरो सासे ब्रादार मा बुंखो नोंथांमोना फिन खेब नायना लाबानो जाबाय मोनसे भिडिअ होदोंमोन आङो माबा नांदों आरोना चेनेला माने भिडिअआनो एकदम माबा दानखालांदों दा बेनिखायनो आं होफिननाय जाबाय नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय फिन खेब बरायहरबाय गासैखौबो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ दान्दिसे नायग्रोनोसै फैदो लोगोफोर दिनै आङो बर' भाषायाव रायलायनोसै आरोना बर' भाषायाव बहुदानो आंखौ सोंबाय थायो बर' भाषा मानो रायलाया थ' दिनै आं बर' भाषायाव रायलायनोसै आरो जायनिखि आंनि बर' भाषाखौ खोनासंनो लुगैयो बिथांमोना दिनै आंनि बर' भाषाखौ बर' भाषा रायलायनायखौ खोनासंनो मोनसिगोन आरोना बैसागुनि सिगाङावनो ना बिराद गोदोर इउटुबार मालायनि सायाव भिडिअ खामै बिराद गोदोर इउटुबार जाबाय आरोना सोरनिबा लाइफआव सोरनिबा हमजानाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरनिबा हमजानाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरबा बुथार जानाय बेफोरखौ भिडिअ खामै दिनै बिराद गोदोर इउटुबार जाबाय आरो बियो हाबा जाबाय ओमफ्राय हाबा जाखांनानै गथ'बो जाबाय आरो गथ' जाखांनानै मा जाखो बिराद गाबदों एनिथिं एमजेआ होननानै बिराद गाबदों मालायनि दुखुआव गाबनो मोना देलाय एनिथिं एमजेआ हिन्जावफोरखौ सिख्लाफोरखौ आइजोफोरखौ रेसपेक्ट खालामनो रोङा नंगौना बे एकदम राइट बाट दाथ' एनिथिं एमजे आरो हिन्जावनि गेजेराव बिराद नांलायनाय भिडिअ नांलायनाय खालि आरो सोरबा एकदम डान्स खालामलायनाय माबा माबि मोसालायनाय वाव एनिथिं एमजेआ मालायखौ बिराद गियान होयोमोन बा मिटिं थांनानै बिराद गियान होयोमोन वाव बिनि हिन्जावनो दा इखौ गारनो नागिरदो बिनि हिन्जावनो दा बिखौ गारनो नागिरदो मिथिबाय एनिथिं एमजेआ मिथिया हसिया सानना गारा मालायनि लाइफनि भिडिअफोरखौ जानला मानला एगारोमोन ससियेल मिडियाआव थ' जायनि मानसि भिडिअफोरखौ लानानै बेबायदि जानला मेनला एगारोमोन बेखौथ' दुनियानि मानसि मिथिजोबनाया मा जाखो इसोरनि न'खरनि मानसिफोरा इसोरनि फेमिलि मेम्बार्स बिदिनो गामिनि मानसिफोरा बेखौ हामा मोनना जाबाय थ' बिराद दुखु मोननानै किसुमान मानसिया हाव होबाथाय बे हावफोरा नाङो आरो बे हावफोरानो एनिथिं एमजेआव नांदो खोमा बेनिखायनो बिनियाव बेबायदि जादों ना रियेला माजोंथ' मिथिया नङा होमबा एनिथिं एमजे आरो बिनि हिन्जावनि गेजेराव मा घटना जादों आं एखौ मिथिया जों नुदोंसो मात्र मबाइलाव न' थ' बेबायदिनो बिसोरबो मालायनि मिथिया ससियेल मिडियाआव हगारबाय थानाय भिडिअफोरखौनो जानला मानला लानानै इसोरो एगारना होयो सिङाव मा जादों मा जायाखै एखौ मिथिया थ' बिदिनो बहुत मानसिखौनो बियो लाइफ धंख' खालामदोंमोन स' बिनिखायनो बिहा पाप नांदों पापनि फल मोनदों बियो पाप डाइरेक्ट बुंखादों मिथिबाय बेनिखायनो जानला मानला मालायनि भिडिअफोरखौ थिखांना लानानै आपल'ड होनाङा फेसबुकाव नोङो मबाइलावसो नुदों रियेलाव मा बहुत फेक ससियेल मिडियाआव बहुत फेक ओरैनो मबाइलाव खिथिगोन रियेलिटियाव मा जादों एख' खिथिया ओरै 100%नि 20%सो ट्रु जागोन आरो ना भिडिअखौ नुखाबाय मा होनदोंमोन पुजा बारा ना बार' आंनि टाइटेलखौबो मोजाङै बुङाखैमोन ओरैबायदि खेस्रा मानसिमोन जायनि फलाव दिनै बि गाबनो गोनां जादों
फैसा कामानि थाखाय सोरनिबा लाइफखौ इदि नस्त खालामना होग्राया सोरमोन एन्थिं एमजे आरो जन आंजे बुंदोंमोन जनकारजि आं मानो आंनि थाखाय भिडिअ लादो बियो आंनि भिउस आंनि फलोवार्सफोरखौ लानो थाखायसो बियो आंनि सायाव भिडिअ लादो इदि होनदोंमोन ना आङो भिडिअआव थ' बिनि सायाव एन्थिं एमजेआ मा रिप्लाइ होदोंमोन नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो आरोना एन्थिं एमजेआ मा मिथिला आङो एमजे सेमजे एनिथिं सेनिथिं मा माथो आंखौ बुंदोंमोन आरो दा रावबो बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिजों हाबा जाजानो लुगैया इदि होनदोंमोन आरोना आं मालाबा बुंदोंमोन नामा बर' सिख्लाफोर नों हारसा सेंग्राफोरजों हाबा जानो मालाबा बुंदोंमोन नामा आङो हा दा जि आरो बुंबाय रावबो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों लासिं सिं खामजानो लुगैया होनना बुंदोंमोन दा माबोरै मोनदों बेथ' गाव बर' हारिनि सेंग्रायानोथ' बर' हारिनि सिख्लाखौ बदनाम खालामबाय दखन बर' हारि समानानो जाबाय दखन दा सबबो हामा गाज्रि थाखाय बर'आवबो बहुत हामा गाज्रि दङ जेरैबायदि आरो गुबुन हारियाव एनिथिं एमजेआ बुंदोंमोन कि थायो रावबो आजिखालि फ्रियाव खामानि मावना होआ इदि होनदोंमोन थ' नंगौ बे रावबो फ्रियाव खामानि मावना होआ दा होमबालाय एनिथिं एमजेआ इउटुब भिडिअ खालामनायाथ' खामानि ना इउटुब भिडिअ बा फेसबुक भिडिअ खालामनायफोराबोथ' खामानि ना मोनसे कन्टेन्ट क्रियेटरफोरनिया थ' दा जि बि गावनि लाइफनि भिडिअखौ एगारबाय थादो फेसबुकाव तारमाने कि बियो फैसा मोननो थाखायसो एगारदो न' फैसा मोननो थाखायसो एगारदो नङा होमबा रावबो फ्रियाव खामानि मावाबालाय बियो बिनि प्राइभनि भिडिअखौनो एगारना लाबाय फैसा खामायनो थाखाय नंगौना बिसो जाबाय दा बाथ्राया नंगौ रावबो फ्रि खामानि मावा नंमारगौ नेटपेक ओरैनो एसां ना नेटपेकनि दाम ओरैनो नेटपेक लस खालामनानै सोरबा भिडिअ एगारगोन नामा मालायनि फैसा खामायनोथ' एगारदो ना दा एनिथिं एमजेआबो फैसा खामायनो थाखायनो नेटपेक दाबि सोनानै लस खालामनानै गावनि लाइफनि भिडिअखौ एगारना लादो आंखौसो बुंदोंमोन जनकारजिजों बिजों आंखौ लानानै थिगसे दावराव जादोंमोन आरोना माथो दाखालि बदख' जनकारजिखौबो नुबाय दखन नंगौना नङा दाखालि दखन बेखौबो नुबाय दखन हिनजावसा जनकारजि पिटि नार्जारि आरो सोरमोन एनिथिं एमजे मा लोगोमोन दा बे लोगोआनो हामा होनलायबाय पिटि नार्जारि दाखालि जनकारजिखौ हिनजाव थाखानाबो लाइन मारि मामारि होनबाय इदि खिसोरनि माबाफोरखौ बुंना होबाय आरो मा जाखोलै फाग्लाफोर थैनांगोनलै मा जागोनलै मा फाल्तु मानसि दङ ना जायनि लाइफआव जि जाबाय थाथों आंजों इफोर दरकार गैया डन्ट केयार मानोना आङो डाइरेक्ट बुंखादों आं सिदा एन्थिं एमजेआ आंखौ खालामनायखाय आंबो बेखौ खालामबाय मोनथिना लाखा बेफोर फाल्तु बुस्थुफोरखौ मालाबाबो बानायनो लुगैया दिनैसो फार्स्ट टाइम अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर दा बेखिनिसै नोंथांमोनाथ' नुखाबाय दा जों बुंनांगौ जेबो खोथा गैला हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय आंनि बायदिब्ला बेनो नोंथांमोना एमजे प्रिति खोनासं भिडिअखौ नायदोंब्ला जेबो साननो नाङा नांलायदों खमलायदोंबाबो गोरोबलायना थाफिनदो आरोना संसारखौ गोरोबना जाफिनदो मिनिगोन नोंसोरखौ मानसिफोरा मिनिगोन संसाराव हौवा हिन्जावनि गेजेरजों बिदि बिदिन्थि नांलायबाय थाबा मिनिगोन माने दा मिनिखाबायानो सोरबाथ' ओरैबायदि नोंखौ जावदों कमेन्ट खालामदों नों उमुगाव ओरै मोजां बाथ्रा बुङोमोन भिडिअ मोजां बुजायोमोन दा गावनि न'खरावनो बिदि जादों सोरखौ नों बुजायनानै दा मा खालामनो हादों बेफोरबायदि मोनसे कमेन्ट फैदों आरोना नंगौ बेफोरबायदि जाथायाव जायोब्ला सोरबा बुजियै थायो दा बेखौनो लानानै सोरबा ओरैबायदि बुङो गारलायबा हामगौ बजबफिनबा हामगौ बेफोरबायदि बुङो दा बियो पाब्लिकफोरनि गोसोजों सोलिया हौवा हिन्जावनि लोगोजोंसो सोलिगोन हौवा हिन्जावा गारलायबा गारलायनो हागोन हौवा हिन्जावा बजबबा बजबनो हागोन बेयाव जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया गाज्रि मोननाबो लाब गैया एमजे ब्रादार बेखौ गाज्रि बुङाखै जोङो रावबो दा बेखिनिसै आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट खालाम एमजे एनिथिंनि बागै नोंथांमोना एसे फोरमाय आरोना एक्सुवेलि जों नायबाबो प्रितिनिखौबो नायबाय ओमफ्राय एमजेनिखौबो नायबाय भिडिअखौ दा जोङो कनफिउसा मोनसेल'सो एमजेआबो बुङो प्रितियाबो बुङो एमजेखौ सोर सासेना सैथो एक्सुवेलि हमनोनो हाला माथो सोर सासेया सैथोखौ बुंखो दा प्रितिनिखौ नायबा जों एमजेखौ थगायसुला सानो एमजेखौ नायबा दा प्रितिखौ थगायसुलि सानो मा जाखो बियो दान्थे बिदिन्थि सानैजों ओरैबायदि दे
अब्ला दिननि भिडिअ बेखिनिसै आङो दोनथ'नाय जाबाय गाज्रि मोनगोन बांद्राय बुंबा बाय